हाय लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं माने एकदम दमकलावनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो आं माने दहायनो फुङाव जि बाल्टिंसे सोमनानै गालांदोंमोन आरो सान्दुङा ओरैबायदि गोसाथारमोन माने एकदम दिनैथ' बिराद गरम जागोन बायदि मोनदोंमोन आरो किन्तु माने ससे थांनानै गुसुमसो जाबोबाय आरो ओमफ्राय बिथिंजायनो बिराद अखा हाबायनो किन्तु टंला टाउनाव अखा गैया जों अखासिनो मोनासै ओमफ्राय नै बोथोरा सान्दुं गैया एकदम माने गुसुमानो किन्तु मबाइलाव स्रां नुदों आरो सान्दुङानो गैया थेवब्लाबो आङो जिफोरखौ सुनिसे सुनोथ' नांगोन नालाय नहलेबा सेवगोन माने स्राबजों सोमनानै दोनबाय नालाय दा एकदम तारातारि सुनिसै आरो साबोनखौ सिदिर जानो बादों आरो दहायनो दुगैखाबाय नालाय ओमफ्राय दायो सेन्टारावबो थांनो नांगोन दसे दखनायानो गाननोसो जि आराम गोदान गोदान गाननो लुगैयो किन्तु सुनायाव जि खस्थ' दखनाफोरा जिखौ सुखांबाय सुखांनानै नै बेयाव लामनोनो हाला आङो माने बाल्टिंआवसो सुफिनबायना ओमफ्राय बे बारान्दायावसो लामनो नांसिगोन आरो अखाया फिसा फिसा हाबाय थादों दायो आङो सेन्टारावबो थांगोन नालाय ओमफ्राय अखा हाबा मा जागोन बेनिखायनो न' सिङाव लामना गालांनोसै बारान्दायाव मेंजोब्बाय जिखिनिखौ बेयाव लामना होबाय आङो आरो नै सियार मानि लामनानै होदों आरो उपाय गैला माने आरो बिथिंजाय नै गया अबस्था गैला माने एकदम जि बरिया साफा साफा मोनना गया फुख्रा खाबाय माबोरै जालांबाय नै सेस जाजोब्बाय आरो सान्दुं गैयिनि दा नै सेन्टाराव थांनो ओंखारबाय आङो जि बादों माने एकदम बाबाबो खारग'वा आरो सानसेबो रेस्ट गैया माने सानसेबो न'आवनो आरामै थानो मोना आरो जि माने एकदम खामानि गैयि खामानि मोनसे मावना लानानै बिराद खस्थ' मोनदों आरो जानोबो थोआ मानोबो थोआनो जेबोआनो थोआ माने एकदम अत्यासार आरो सेन्टाराव मोनफैबाय नै माने आदैयाबो फैदों ओमफ्राय मानसि बुरजा फैदों आरो ओमफ्राय सिटसो बायदियावजों माने बेसादफोरखौ नायजाबाय थादों मानसिफोरा जों गामियाव माने एकदम सबनिबो बेसारा हाय आरो संख्रि साहा लोंसोयो नालाय मानसिफोरा बेनिखायनो बिपिया बिराद हाइ गोजा आरो मानसिफोरनिया बिपि ल'आनो गैया माने सबनियाबो हाइ गोजा बिराद संख्रि साहा लोङोना माखासे सानसे ओंखाम जायालासेनो संख्रि साहा लोंनानै थायो बेनिखायनो बिपिया बिराद हाइ ओमफ्राय आंनिया बिपिया बिराद ल' आरो आं माने संख्रि साहा लोङा नालाय बेनिखायनो बारिनोबो हाया किजानि आं संख्रि साहा लोङाना दा सेन्टारनिफ्राय न' मोनफैबाय दा बाबुखौ लायनो थांनो नांसिगोन बिनि सिगाङावनो आङो ओंख्रि संना गालांखानि दा बाबुखौ लाना फैनानै जागोन आरो एखेलगे आंबो माने दहाय फुङावनो बाबुजोंनो 7:30 जानाय नालाय ओमफ्राय उखैयोबो बोथोराबो मोजां नङा संखानोसै आरो एखेबारे नै आलु सयाबिन लाना फैदों आलु 2 केजि लाना फैदों ओमफ्राय आरो नै आसान फिथा लाना फैदों आरो बाजैया फानदों माने नेपालि फिथा जि गोथाव माने बियो ओरैबायदि गोथाव माने एसे गुसु जाबाय नालाय दा गुदुं गुदुंथ' जि गोथाव आरो जानो दा माने जोगोनारखौनो संनोसै थान्दा बोथोरावसो जाजायो नालाय जोगोनारखौ ओमफ्राय बांद्राय सान्दुंबा जानो हाया गरम नालाय बियो ओमफ्राय थांबाय सेथलायाव थांबाय ओमफ्राय दा जानोसै आरो दिनै सयाबिनजोंनो जानोसै सप्तासेल'सो जानो हागोन बेखौ गिदिर ना जाजोबनो हानाय नङा आरो थांबाय गोजानावसो खारबाय बाबुआथ' जि गाहाम मोनो जोंहानिया जोगोनार जानो आंबो गाहाम मोनो आब'लाहानिफ्राय लाबोदोंमोन ना आइया
गोरलैसो ओंख्रिया मोनसिगोन नै ओंख्रि माने एसे भाजा बायदि बानायगोन आरो नै गलमरिच हाइजें रुसुन एसे देना लादों ओमफ्राय बानलुबो देदों बेखौ होनोसै दा बेखौ माने थावजों एवनायाव होआखै आरो एसे लास्टाव होबासो गाहाम नाङो गलमरिचखौ ओमफ्राय रुसुनखौ एसेल'सो होदों रुसुन बांद्राय जानो हाया माने देहाफोरा एसे दुरबल जाना दङ ओमफ्राय नै आरो जेबो गैया नालाय ना बेदर जेबो गैया निरामिससो मस्ला बारा गैयाबाबो जायो थेवब्लाबो गलमरिचखौ होबा गाहाम नाङो आरो लाव ओंख्रियाव ओमफ्राय थिंजाय ओंखामबो बहायबाय आरो गाखिरखौबो गुदुं खालामबाय दा संखांबाय सब खामानियानो जोब्बाय आरो दा फैनानै माने जानोल'सो नांगौ ओमफ्राय आंथ' माने बाबुखौ लाबोनानै जाहोनानै ओमफ्राय जोङो एसे हर जानाबो जानो हायो बाबुआबो आरो एसे जाबावनोबो हायो आरो हर जानानै खिन्थु जोंहानि आइया माने एसे थाबैनो उन्दुनो नागिरो कारन बुरि मानसि ना बांद्राय माने हरलासे थानो नागिरा आरो ओमफ्राय आइया माने बांद्राय खामानिबो मावनो हाया जोंहा एसे नुनायावसो स्ट्रं खिन्थु मानसिया हले बहुत गाहाम माने रावखौबो जेबो दुखु होआ आरो गासैखौबो फुर्तियै लाखियो जोंहानि आइ बिखुनजोआ दा संखाबाय नालाय दा फैनानै माने एसे सोरां बोराङैनो खामानिया जोबगोन बाबुजोंबो दसे जिरायनोबो हागोन आङो माने मेंनाया एसे बारा जायो आरो साब सेन्टारावबो थांनो गोनां जायो नालाय खामानिखौ मावना लानानै थाङाबाबो जाया ओमफ्राय आरो स्कुटि सालायनायाथ' जि माने सानसेयाव आङो 2 घन्टा करि सालायनो गोनां जायो आरो थांलाय फैलाय खेबब्रै जायो नालाय ओमफ्राय लामायाबो ओरैबायदि गाज्रि माने मा खालामनो आरो आंहा माने जेबो खस्थ' मोनलिया अभ्यास जाबाय नालाय जेबो माने सानफ्रोमबो बिदिनो एखे खामानि माने पाता मोनलिया आरो आं जे बेखिनिया माने खस्थ'खौ मोनो निजेखौनो पाता मोना हराव उन्दुबानो माने मेंगायो मेंगानानै थायो देहाया स्ट्रं थासान्दि माने बिदिनो मावनानैनो जानो नांसिगोन आरो जोङो न'आव मोनफैबाय ने बाबुआ ड्रेस गानस्लायबाय आंनि सना मानसिया ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो माने ड्रेसखौ दासो गानस्लायदों फैनाय लोगो लोगोनो खिन्थु बियो माने एकदम मबाइलफोरखौ लाइटफोरखौसो चार्जाव होदोंमोन आरो बेफोरखौ चार्जाव होनानैसो दा ड्रेसखौ गानस्लायबाय ओमफ्राय आरो बिराद ओंखाम उखैबायनो आरो ओंखाम जानोसै ओंख्रि दंना गैया होनना बुंदों उखैखागोन फुंनि 7:30 जानाय नालाय ओंखामा दा 5टा जाबाय 5टा पुरा जाबाय आरो दा ओमफ्राय दा खुरनानै होनोसै जोंबो जानोसै आरो ने गानस्लायबाय आरो बाबुआ गामसायानो दहाय गांनै सुना होबायना दा बे गांसेखौ गानदों ओमफ्राय गाबोन फुङावनो बेखौ पाकायाव गारना दोनसिगोन आरो सुनो नांगोन होननानै दसेल'सो गानो ओमफ्राय पेन्ट गाननो आन्था गानस्लायनानै गानो आरो ओंखाम जाखांनानै आरो भिडिअ बानायनाय जायासै खामानिफोरखौ मावबाय माने जाखांनानै ओमफ्राय आरो खामानिफोरा जोबनाय लोगो लोगो बाबुजोंबो जिरायबाय दसे आरो माने अखाबो हाबाय थिगसे अखा हाबाय आरो दाबो हाबाय थादों एसे खम हादों आरो दा दहाय माने एसे गोसायानो हादोंमोन ओमफ्राय बाबुआबो उन्दुबाय दा हरनि 9:45 जाबाय दा नै आथुवाबो लाबाय बे साननैसोल' जादों आरो आथुवा लानाया माने जों ओरैबा बांद्राय गरमबा आथुवा लाया जोङो हरसे माने अल आउट होनानै थायो आरो दा एसे थान्दा जादों नालाय अखा हानायखाय बिनिखाय लादों आरो आथुवाखौ आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट बाय बाय